खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BPF दोलोनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि चन्दन ब्रह्म बिथाङा दोलो एंगारनानै UPPL हान्जायाव हाबफैदोंमोन। नाथाय बिथाङा दायो फिन UPPL दोलोनिफ्राय ओंखारनायनि उनाव मैया BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव गावनि गोजाम दोलो BPF दोलोआव जयनिं जाबाय। चन्दन ब्रह्म बिथांजों लोगोसेनो UPPL दोलोनिनो MLA भुपेन बर' बिथाङाबो दोलोआव हाबनायजों लोगोसे दाब दाब ओनसोलनि खमैबो 100नि बांसिन सोद्रोमाफ्रा BPF दोलोआव आखाइ हमफैदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयानि सानाव गावनि नमिनेसन बिलाइखौ गथायनो ओंखारनाय समाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे गावनि दोलोनिनो खमैबो 30,000सो सुबुंफोरखौ लाफानानै ओंखारनायखौ नुनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रिजों लोगोसे गावनि बिसि फिसाज्ला आरो गुवाहाटी लकसभानि MP बिजुली कलिता मेथिखौ लाफानानै गावनि नमिनेसनखौ गथायो। बेराफारसेथिं BTC बियाबावबो UPPL BPF राजखान्थि हान्जायाबो गाव गावनि नमिनेसनखौ गथायबाय। नाथाय बेनि गेजेरावनो फारसेथिं बिजाथि फसंजानाय बिजाथिफ्रा गाजा गोमजायै नमिनेसनखौ गथायदों आरो बेराफारसेथिं बिजाथिखौ लानानै BPF हान्जानि गेजेराव बिजाथि फसंनायखौ लानानै गोबां दुंहाव थासारि सोमजिनायखौबो नुनो मोननाय जादों। BTCनि बिजनि बियाबाव BPFनि बिजाथि फसङाबालानो BJPनि अरुप कुमार देखौ फसंनायखौ लानानै गोरलैयैनो गनायनानै लानो हायाखै BPFनि माखासे सोद्रोमाफ्रा। बेखौ लानानैनो बिजनि बियाबाव BPF हान्जानिनो बिजाथि फसंनो थाखाय गोबां रायजो राजाफ्रा दाबि खालामनानै गोख्रों खुद्रिसारदों। बिजनि बियाबाव BPFनि बिजाथि फसङाब्ला बिजनियाव बेनि सोलाय गुबुन बिजाथिखौ हारसिङै उदां बिजाथि महरै फसंगोन अब्लाबो अरुप कुमार देखौ जों गनायनो हाया होननानै गोख्रों दाबि खालामदों रायजो राजाफ्रा। खौरां मोननाय बादिब्ला बिजनि बियाबाव BPFनि दैदेनगिरि डिम्बेश्वर बर'खौ आलादायै बिजाथि फसंनानै 23 मार्चआव नमिनेसन गथायगोन होननानै खुद्रिसारनायजों लोगोसे रायजो राजाफ्रा फोसावदों। बेखौ लानानैनो BPFनि गोबां सोद्रोमाफ्रा BPFनि मावख'आव रागा जोंखांनानै सियार बुफाय बुसि खालामनायखौबो नुनो मोननाय जादों। बर' माहारिनि बयनिबो आंगो फोरबो बैसागु फोरबोआ फैगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानै देग्लाय चेन्नाइ बर'सा गौथुमा बैसागु फोरबो फालिथायखौ फैगौ मे दाननि 10 खालाराव गाजा गोमजायै बड'लेण्ड गेस्ट हाउसआव खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बेखायनो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जायफोर बर' सुबुंफोरा चेन्नाइ तामिलनाडुआव थानाय गासै बर' सुबुंफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों चेन्नाइ बर'सा गौथुम आफादनिफ्राय। BPF दोलोनिफ्राय बिजाथि मोननायनिफ्राय जानगाराव थानांदोंब्लाबो रायजो राजाफोरनि लुबैनाय बादि उदां बिजाथि महरै गसंनो थाखाय साखाफारा जादों बारग' DFO प्रभात कुमार ब्रह्म बिथाङा। बिथाङा गावखौ बिजाथि महरै फसङोमोनब्ला देरहासार जानाया रोखा जागौमोन होननानै फोरमायथिदों आरो दोलोनिफ्राय बिजाथि महरै नङाब्लाबो हारसिं उदां बिजाथि महरै गसंगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों मिथिहोदों। UPPLनि आफादगिरि प्रमद बर' एबा UPPL दोलोनि तामुलपुर बियाबनि बिजाथि प्रमद बर' बिथाङा मैया गावनि नमिनेसनखौ तामुलपुर बिधानसभा बियाबाव गथायबाय। UPPL हान्जानि गोबां दैदेनगिरिफोरखौ लाफानानै नमिनेसनखौ गथायो प्रमद बर' बिथाङा। नमिनेसन गथायखांनायनि उनाव बिथाङा गोनां खोथा फोरमायथिनायखौबो नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि फैबाय थानाय समाव जोंहा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोबां मावनो गोनां खामानिफोर दंबावो। जोंनि हालामखौ जौगाहोनो थाखाय जों जोंनि जायगानि रिजिनेल पार्टिखौ मदद खालामनो नांगोन। नेशनेल पार्टिया बे जायगानि ओनसोलनि जौगाथायनि खामानिखौ जेबो साना। बिथांमोना हादोरनि गिदिर गिदिर खोथाल' सानो आरो जोंबादि फिसा फिसा हारि माहारिनि बाथ्राफोरखौ बिसोरहा साननो सम गैया आरो खामानि मावनोबो ओंखारा। बेखायनो ओनसोलखौ गामिखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय UPPL हान्जा एबा रिजिनेल पार्टिखौ मदद खालामनो नांगोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। जोंनि बियो पार्टिनि बिथांखि बे हिसाबैसो आं खर'आव रुजुनदों। आंनि जिउआव आंथ' पलिटिक्सखौनो खालामगोन होनना सानाखैमोन। नाथाय बियो फैदों दा बेखौ नायगोन नैबे बिसायख'थिनि उनाव जोङो थिग खालामगोन। दा हारिनि बबे साबसिन मोजां जायो ओनसोलनि थाखाय बबे साबसिन मोजां जायो बे बिथांखिखौनो UPPL दोलोआ लागोन आरो जों बेखौनो मावलांगोन। बेवहाय माखासे सर्टेज दङ, पावारनि माखासे लिमिटेसन दङ। दा बेफोरखौ जोङो मावजोबनो हाया। बिनि थाखायनो गोहो नांबावगौ। मानोना दा जों नेशनेल पलिसिफोरखौ नायोबा दिनै भारतनि बाजेटआ 50 लाख करोड़ जाबाय। आसामनि बाजेटआ 6 लाख करोड़ जाबाय। दा बड'लेण्डआव जुदि 1000 करोड़जोंनो खामानि मावनांगौ जायोबा जेराव प्राय 9000 स्कुवेर किल'मिटार आरो बड'लेण्डआव 35 लाख पपुलेसन दङ। नर्थ इस्टनि स्टेट्सफोरखौ नायोबा त्रिपुरायाव 36 लाख पपुलेसन दङ आरो बिसोरो फाइनेन्स कमिसननिफ्राय नंथाराबाबो 5 बोसोराव बिसोरो 50 कोटि मोनो। मेघालयआव 29 लाख पपुलेसन दङ। बिथांमोना नंथाराबाबो 5 बोसोराव 30 रोजा कोटि रां मोनो।
दा बे बिथांमोना जे 50,000 कोटी त्रिपुराया मोनो 30,000 कोटी मेघालया मोनो दिनै सिक्किम बायदि मोनसे फिसा रायजो बिसोरबो गोबां प्लेनिं कमिसननि फैसाफोरखौ फाइनेन्स कमिसननिफ्राय मोनो दा बड'लेण्डआव बेफोरो दाबो जायाखै दा बेफोर बिथिंफोरखौ बावैसो जालांनाय जि जोंनि 16 फाइनेन्स कमिसन बेवहाय आरो 7 फाइनेन्स कमिसन जि जानो थांगासिनो दङ बेफोराव जोङो बे प्रेजेन्टेसनफोरखौ होदों अलरेडि जों सरकाराव थानाय समाव दा लासै लासैनो बेफोरो इमप्लिमेन्ट जायोब्ला अब्ला बड'लेण्डआ आरोबाव मोजां खामानि मावनो हागोन आङो गोबां फाउन्डेसन भिजनफोरखौ बानायदों गोबां मिशनफोरखौ बानायदों बे भिजन मिशनफोरखौ लानानै स्किमफोरखौ लानानै जिखिनि फ्लेगशिप प्रग्रामफोरखौ लानानै उनाव मावबावनो हागोन आं फोथायो जे दानि जि दोलोआ बेखौ मावफुंनो हानाय नङा मानोना बिथांमोननि बेयो सिन्था नङा आरो बे जोंनिसो सिन्था दा नंखायनो इयुनाव जों सरकारखौ दाफिननानै बे खामानिफोरखौ आरोबाव गोख्रोङै मावलांगोन होननानै आं फोथायो पार्टिया बेजों जेबो लस जाया सोरबा थांनायाव पार्टिया खहा जाया BPF निफ्राय जोंनियाव माखासे मानसि फैदोंमोन बै समाव BPFआ जेबो खहा जायाखै जोंहाबो जेबो लाब जायाखै दिनै जोंनिफ्राय माखासे मानसि थांगोन BPFआव बेवहाय BPFआ बेसेबां लाब जागोन आं मिथिया खिन्थु जोंहा जेबो खहा जायाखै